नोंसिनि ब्रेकफास्टखौ बन्द खालाम मिथिबायना? नाथाय जों ब्रेकफास्ट खालामाखैलै जेखौ नंगौ बेखौसो बुंदों नोंसिनि मेहेरखौ जोंनि मानसिया गावथारमारबाय बुंबा मानो फोथाया खिन्थायाखैबा खिन्थायाखै होनो दा आरो खिन्थानायखाय नोंसोर आरो जोंखौ थगायदोंसो नंबाय गोख्रै खिन्था नङाबा नै नोंसिनि मानसिखौ हाथारगोन आङो जेरै आन्टि नागारनाङा बिसोरखौ सासेखौबो आं मिन्थिखागौ बिसोर थगायदोंसो नाय बे एसे मोजां बुंबाबो थगायदोंसो नंबावो नोंसोर जेसेनो थाब खिन्थागोन एसेनो मोजां जागोन ओरैनोबाबो नोंसिनि मानसिया सासे सासे जामखाबाय मा बुंदों नों आंनि फिसालाखौ सैमा मा बुंदों नों आंनि फिसालाखौ नाय बाजै नोंसोर हाजारखि गाबा माने नोंसोर हाजारखि खुद्रि अब्लाबो जों मेहेरखौ लाबोफिननो हाला सोर नोंसोर आंनि फिसालाखौ थैबाय बुंनो बेबायदि जोगोनार नोंसोर हाजार बुंब्लाबो नोंसिनि खोथाया नंखाय आं मिथियालै साला नोंसोर थैनो बिराद गोसोना गोख्रै बुंगासिनो आं मिथियालै आं मिथिया मा जाखांदों थाङाखै मा जाखांथारदों नोंसोरो Bazili aitai, masih bisa. Ani फिसाखौ मा बुंदों नोंसोरो? जाला aitai. भुटान रायजोनि जारं जारं खमला बायदि नों गानसो खनबावदो मा गिदिर दा जालायनायफ्रा नोंलाय नोंखौनो नायहाबगासिनो आङो बुरि नोजोर बाले तेरा मुख काला बिहामजो नङा आंनि गोसोआ बे बाथ्राखौ गनायनो रेडि नङा नोंनि बेहेरा नोंनि खाथियाव फैफिनगोन नों दुखु जानाङा आरो बिसोर सैमाफ्रा गिनानैसो खिन्थायाखै जोंनो नंखाय बाथ्रा बुंदों बिसोरो बिहामजो उथि बिसोर हाजारखि जेखि बुं अब्लाबो मेहेरा जेबो जायाखै नों फोथाय बिहामजो आन्टी हाथरखिया दा मोजां फैफिनगोन दे बे माने बेफोरबायदि खोनानानै बोरैबा मोननानैसो बिदि जादों औ नानि आं बेखौ बै साइडआव दोनथ'नि र' आरो बिसोरखौ बेबायदि साजाजों मानियाखैथ' र' नोंसोर जोंनि एथ'बां बुंनायावबो मोजाङै खिन्थायाखैना दे बिहामजो नों दुखु जानाङा जों गासैबो दङ नोंजोंनो नोंसोर जोंखौ हमना लाब गैलाथ' हगारदो माबायदि हिनजावफोरब्रा बिसोरलाय बल बायदि जोयो दा नोंहाबो बांद्राय गोबाव सम गैला बेखायनो एकदम बाथ' बायदि टेव होख्लायदो बुंनाया मिथिबाय ए टु जेड मारै लाबोआ मेरखौ मा खालामा मेरखौ बबाव दोनदों मेरा मा जामारदो आरो आंनि फिसालाया मोनागौ मानि नोंसोरबो जोंनिफ्राय गवा बारग'आ पाग्लि गथ' आंनि खानाया आयौलै नोंसोर मा साना बस बिनिफ्राय दोरोदनायानो हामसिगोनलै खामानि गैयै साला नङा माने दा आंथ' मोजांसो बुंदोंमोनलै पुलिसबो फैबा जारला जागोन ना नै बे आसला गिनायाव गैया बेफोरखौ बुरबक दे आरो होमबालाय आरो नोंसोरो साथामबो जोंजों नोंसोर हानो हो मा लाना फैदोंमोनलाय नोंसोरो खदाल सिखा रुवा नङा होमबा बेजोंबा नोंनि पार्टनारफोरा माथो दोनदुलांजोब्बाय खेबसेयावनो जाम्बा बिसोर जाम्बा खामानि गैया बिदिबा नों बिराद खामानि दंसै हा खामानि गैया आन्टी बेबो मोनबेसे गुलि दं एकदम माथायाव होजोबबासो मोनथिगोन जेरै जोंनि मानसिया नोंसिनि मेहेरखौ बै गोजौआव फाथायहरबायना आरो थिग बेबायदिनो नोंबो गोजौआव थांगोन नोंगौ नामा बाजै नोंथ' गलाबाय था मा होनदोंमोनलाय नों आंखौ गावनो जोंखौ गावनो औ गावगोनथ' र' खेला मोनदों गथ'आ गावजानो औ दे गावलाय फैबायलै आसला आवगायबोखाबाय माथो हसा मा जायो जाबाय थाथोंलै खेला मोनदों गुलि गावजागोन नाय बे माबायदि फैबावदों बे नोंनालाय पार्टनारा खारखाबावबायसो मा होननो सानदों नोंलाय बुरबक साला माला खारखो बेलाय जेबो नङा दे नाथाय आंथ' खाराना नोंखौ गावथारखासिगोन आंखौ गावथारनो आयु मानसियालाय मा नों बहाबा ट्रेनिं लाना फैनो नामा नैबे थुनथुलिनो जेबो ट्रेनिंनि गोनांथि गैया आं जाबाय लकेल नों लकेलबा आं बयलार नामा ओरैबाबो नों गैखाला आरो माथो चल गेम अभार नोंना नैबे माथाया एसे फाग्लि जाबावबाथ' गैबावलासो नोङो मानोना आं मानसियानो एसे फाग्लि टाइप नंखागौबो फाग्लि गथ' मा खालामनो आन्टिया दा बिसोरखौ गावनोसै जेरै बिसोर बुंदोंमोन ना जोंनि मेहेरखौ गावथारदो
बिसोरनि मोननांगौ साजाखौथ' बिसोर मोनखागोन नाथाय जोंनि आखाइजों नोंखौ गावा दासिमबो आंनि हाबाखौ खिन्थायाखै बिसोरो आथ' एसे गोरलै साजा खेबसेनो थैबाथ' नों मा साजा मोनगोन राइट बिसोरखौ एकदम थारफाके सास्ति होनांगौ नङाबालाय माथो नाथाय जोंथ' बासिना मोनासै असलि गुनिगाराथ' बहाबासो खारबाय नोंथ' दंना नों लांगोन जोंखौ बिसनिसिम आयौ हाबाब आंलाय सानदोंमोन दामानि गामियाव थानायमोनब्ला फिल्मफोरसो नायगौमोन आङो थारो अबावलाय नुबावनो दाथ' एकदम असलि लाइफआनो फिल्म बायदि जाना दंना गोलोमलायखाबाय आं जि गुदुं मोनजोब्बाय बेखायनो आंखौ बारा हालखायाव दाला होनना बुंखायो आंथ' माने खिन्थाखायोना कि आं जेखौ बुङो बेखौनो खालामो बेखौ मारै फोथायबावाबा बिदिबाथ' बेबायदि जाखागोन ना ओइ साला आंखौ मा खालामखोलै आयु माथो नरकआवसो थांसिगोन नामा आंलाय अरा दुङावजोब्बाय बोरै नांदों आदै ओइ दुस्ट' गथ' नों आंखौ उल्था लाटकेना बेबायदिसो सोंबावदोंलै मा जाबावगोन नुदोंना बुहुमखौ उल्थानो गासिबो दे एसे इन्जय लाथ' आदै उल्था खामानि मावब्लालाय उल्थाखौनो आनजाद मोनखागोन ना नों साला मोजां एथ' बुहुमाव खामानि दङ गाज्रि खामानिल' मावबाय नालाय बेखायनो नोंखौ थुनथुलायाव उल्था लाटखाबाय आरो ओरैबाबो नों आयेननिफ्रायबो साजा मोनखागोन जोंनिफ्रायबो मोननांगोन ना बेबायदि नङालै माबायदिथो होमबा थेवबो नोंसोर मोनखालाबा मेहेरखौ मेहेरखौ बहा मा खालामा होनगासिनो जोङो दिन्दां जानानैबो बे दासिमबो मिनिलायबावदोंसो र' होमबालाय खिन्थालै नोङो नोंसोर आंखौ मा सावफ्रोमसै नामा मोनलाथ' आं बुंखाबाय नोंसालाखौ जों गावथारबाय माने आं नङा जोंनि मानसि आरोना मा बुजियाब्रा नोंसोरलाय बाजैमोन जोंखौ थगायनो जायगा मोनाखै नोङो आं थगायो नामाब्रा बाजैमोन थगायाखैलै दाबो सम दङ नङा नोंसोर आंखौ मा खालामनो सानखो बिदिजों मानिनाय नङाना बियो होरैलाय आयु बादालिया फैलायबाय नै बादालियानो जा जियानो जा आङो दा नाथाय सोन बे सुक्रिमोनाव दासिमबो जे नों गोथाङैनो दङ नङाबा मा खालामगौमोनलै नोंखौ बेदर हांनाय बायदि हांजोबगोन बे अरावनो मा आरोथ' नोंखौ आलु मेनाय बायदि मेगोन आङो थुनथुलिना खाथ्रासो जोंबाथाय जोंबाय रावखौबो निमाहा होआ जानला मानला मानोथो नायबाय थाबावदों हो बेखौ मा बुंदोंमोनलाय मेहेरखौ गावथारबाय होनदों नामा गावथारदों मेहेरखौ नोंसोरो जोंनि मानसियासो गावथारदोंब्रा आं गावथाराखैना माने साजाया खम जादोंना नोंनो उल्था लाटखानायल' जोंलाय मा जाबावनो बे बाथ्रायाव मा जाबावगोन आया फाग्लि गथ'आ मा खालामनो नागिरलायखो बेलाय बेफोरबायदि मानसिखौ जेबो बादा गैया नानि हो ओइ गथ'आ बुथारग्रा ओइ गथ'आ आंखौ बुनाङा बुनांगौ आथ' मेहेरखौ गावथारदों होनदों नामा जै अमा बेदरनि आयु जुदामार माथो बिलाय नों साला पापि गलाथ' आइ दैलै दा बुजिलै आंखौ आं जा मोनथिगौ बेखौथ' आं खिन्थाखाबायनो दासिमबो फुरा खोथा खिन्थायाखै नों फुरा खोथा खिन्था नङा जों मोनथिमारालै बेखौ गावथारा बहा फबदो बेखौ सोर फबदों सोर गावथारदो बेखौ जोंनिनो मानसिया गावथारदोंमोन माने बसआ आं जायखिया मोनथिदोंसो खिन्थु आं बेयाव गैयामोन गावथारनायाव नोंसिनि गेंनि मानसिखौ फारि फारि बुंजोबनांगौ नोङो ओरैबाबोथ' नों साजा मोनखाबायानो आरो मोनबावखागोन जुदि मोनथिबायना नोंसिनि गेंखौ नों जुदि खिन्थाया आंनिफ्राय गाज्रिसिन मा रावबो जानाय नङा आं जेबो बुंनो रोंलालै जायखिया आं मोनथिनायखौ खिन्थाबायब्रा मा जाखो आबा ओइ दायो माला फैबावगोनब्रा नोंसोरो माला फैनो आबा न'आवल' था मोनथिबाय होमबालाय आंबो थांसैलै नोंसोरजों आं थानो बाबाय हारसिं बबाव फैलाबायनांगौ जाखो आबा जों गासैबो फैजोब्बाय न'आवलाय सोर थागोन दे मोसौबो दै हैबावनांगौसो एथ' सान्दुं गोसायाव माथो जाखो मोसौनो दै हैनायालाय आरो न'आव हारसिं थायावलाय माथो मा जों बेवहायनो फैजोबखाबाय गासैबो न'आवलाय सोर थागोन प्रब्लेम जानायाव आरो बुजियाखै बे होमबालाय नोंनो फैदो ना न'आव बेहायलाय गासिबो दंहैजोबखायोना
मोनगोनसो दे आबा हो बे सानसे साननैखिनिखौ नों गासिबो मावथ'जोबनो हाया नामा हो बुजियाखै बे गथ'आ एथ'बां खामानि आं हारसिं मावजोबनांगौ आरो जेबो नङा दे जेबो नङा बांद्राय बुंहरबाबा दा फननिफ्रायनो होगोनसो आं नोंखौ गथ' दे ओमफ्राय आदानि खबर मोनबाय आदा मेहेरनि माथो दहाय आदा साना खबर मोनसिगोन बायदि बुंदोंमोन मिन्थिया आबा दा बेखौनो मा जायो बेहायनो थांजोबदों आरो हजों माबा नोमादैमोनबो दंहैजोबो ना दे होमबा आयै माबा मोनथिबा खबर हरबानो जाबाय आंबो दे आबा जेरावबो थाङा दे आबा दे न'नि खामानि जाखिनि दं बेफोरखौ एसे मावथ'दो जेबो नङा दे हो औ दे दोनथ'बाय आं दिनै मेगिसो संजादोंलै हा बे ओंखामखिनि गावनि आन्थाखौ संना जाबा मा जायो आबा मेगिजों उदै बुङो हो गोख्रै आलु बाथोन सिफ्लेनानै जा दुन्दिया एसे मोजां दङ हो बायोलां आबैखौसो लिंहरसै आं आयु मा जाबावगोन बे आबा जायख्लंजों हो हस्टेलाव थाहैना बोरैबा जाथारबायहाय गथ'आ र' एबार खनसेयाव आं दोनलासो मा जाखो आयै जायख्लं आबायाहाय लेंहरगासिनो माबा हारसिं दसेखिनिखौनो थानो बाबायनो खामानि मावनांनायखाय एसेखौनो बाबायब्रा बियो हस्टेलाव थांना जेबो मावनांला जे बेखायनो न'नि खामानिफोरखौ बाफैबाय बियो जेबो नङा दे आयै ओमफ्राय फुजायावबो लेंहरदोंमोन आं बिखौ गथ'खौ नाथाय दाथ' आरो बहा फुजा बहा रंजानाय जाबावगोन दे आइ साननानैनो बोरैबासो मोनखाहरबाय माथो आङो बिब्दि दाबुं आयै जा सानो पजिटिभखौनो सान आंहाबो फोथायनाय दङ मेहेर आगैखौ मोनखासिगोनदां एबार मोनब्लाथ' गाहामसै आइ जोंनि थाखायबो हादरखिनि थाखायबो नोमथियाबो आरो बुंदोंमोन जायगायावथ' मोनहैबायनो पुलिस लानानै गावसोरो दा मानसि गाज्रिफ्रासो साबेसे दंबा बिसोरथ' गें थागोन नङा होमबा आयु नङा आयै ओमफ्राय मादै जुरिमोना एसेबो गिया आरो ओमफ्राय जोंहा नानियाबो थांबावदों थुनथुलिया बेथ' गथ'आ औहाय जुरिखौथ' आं जेनेबा मोनथिखायो नाथाय बे नानियालाय मानो थांफानांगौ दे आयै थुनथुलिखौ मा सानदों नोंलाय जेरैबायदि नों नर्मेल बायदि सानोना बेबायदि नङा गथ'आ बियो जेखौ खालामबाथाय खालामो जेखौ रागा जोंबाथाय ओरैबायदि जोङो बुंनांलासै आरो बेलाय बिदायानो खिन्थाबाय थायो आंनो बेबायदिथार आरो औ ओमफ्रायथ' नायलो जुदि बे थांदोंबा ना सासेबो नागारखानाय नङा बियो हाब बेबायदि गथ'आ बिदि हालायो आरो औ आयै मानोबा उन्दैनिफ्रायनो बेबायदिनो खानो बियो बाब होनबाथ' गोगोम जाखागोन गथ'आ बेबो आयै ओरैबायदि आरो दे नोमबियाबो खर' सादों बुंबाय थादोंमोन आं मुलि एसे हैना फैनि औ बाजै आदा बेजोंना माथो फनानो नाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय बायहेरायावसो थांदों नालाय टावार नाङाखैदां दे होमबा बाजै माबा नोंसिनि मोनसे पार्सेल फैना दंफैयोमोनलै दे नों लाखिना दोनथ' दे आं लायगोन दे औ जागोन दे दाख्लै मिजिङा माबा मोनसे बिहरदों होनदोंमोन बेनो जागोनदां जोंहा न'सिमबोथ' आरो लाबोआनोबा पुलिसफोरा मोनफैजोब्बाय माथो खना खनला मोजां नायजोब मेडाम बिसोर जोंनिफ्राय बारग'नो मोना जागोन र' बारग'आ बिसोर एबार एसे मोजां जोंनासो उल्था बुलि गावदों माथो बिसोरो बिसोरो खारग'नाङा जोंखौसो उल्था गावदों हा जोंबो एसे साबधान थानांगोन मानोना बिसोर जेरावबो गोसारनानै दङ ओमफ्राय मेडाम जोंनि फेमिलिया सिन्था खालामनाङा बिसोरखौबो जों मोजाङै मोजां लोगो मोनगोन दाबा जुरिमोना बबेथिं दङ हौवाफा बिसोरखौ नागिरग्रोनांसिगोन थ'थ' बैथिंसो दावखोनसै नोंनि साथिफ्रा बोरो हा नुबायना सोरां मा बुंदों बिसोरो नंखाय आयै जानो हाया बेबायदि बिसोर जा बुंदों नंखायसो बुंदों आंखौ हाय बिहामजो गैलानो मेहेर आबाखौ गावथारबाय बिसोरो जामि बायदि खोथा बुङो आयै नोङो मा होनदों बिहामजो औ आयै बिसोर बुंबानो नों मा मानिगोन नामा हा ओरैनोबाथ' आंखौ बुंबाय थायो नोङो ना फिसालाखौ गावथारदों होननायखौनो फोथायबाय नोङो नंखाय नाथाय बिहामजो नंगौनो आंबो फोथायनो सानाखैमोन दाथ' बिसोर बेखौनो बुंगासिनो अब्ला नोंसोरनो आंनि मेहेरखौ बेबायदि बुंदोंना नोंसोरो नंगौलै सिस्टार बेनो सैथोमार नोंसोर थगायाखैथ' ना आरे मेडाम आसलि गुनिगारा जों नंबावासो माखासे दङ बिसोरथ' आरो दा बेयाव गैया नोंसोर थगायदों आंखौ नोंसोर आंखौ थगायबाबो हाया मेहेरखौ नोंसोर बेबायदि गावथारनो हाया आंनि मेहेरा थैगोन नामा हो जानला मानला बाथ्रा दा बुंदे गोथां मानसिखौ नोंसोरो बेबायदि फानदायनो दा सान दाथ' हमजाखाबायना नोंसोरो नोंसिनि खुगानिफ्रायनो फारि फारि गासिबो बाथ्रा ओंखारजोबनांगौ जोंथ' थारखौनो बुंदोंलै सिस्टार आरोलाय मा थगायबावनोब्रा मेडाम बिसोरखौ ओरैबायदि डिग्रियाव साजा हो ओरैबायदि दाम बिसोरखौ हा अब्लानो बिसोरो खिन्थागोन मेहेरखौ बहा दंमारो थांबायलै बेरा सिस्टार बे बुहुमनिफ्राय थांबाय आइ एम सरि नाथाय जोंथ' आरो गावथारखायाखैबो जोंनि मानसियासो गावथारदों आरो ना
जोंहाथ' नोंखौल'सो बेबायदि लायनो अर्डार मोनदोंमोन बाखि बैसोरसो मिथिगौ नोंसोरथ' गला एबार हो ए आफायसो मा दाय मावामोन आंनि फिसाया खोनादोंना सोरां खोनादों बिसोरनो आंनि हाबा मेहेरखौ गावथारबाय माबोरै गावथारनो हाखो दे नाथाय डेड बडिखौथ' दाबो खिन्थानो हायाखैना बिसोरो हाबा मेहेरलै मा जाबावनांगौ जाखो दे नोंनि आइखौ नों नागारनानै थांनो हाया आंनि गोसोआ जोबोद फोथायनो गोब्राब मोनथारदों सोरां जे बिसोर दे जोंनि हाबाखौ गावथारबाय बेबायदिथ' जानो हायामोनलै जुरि नाथाय बिसोर मानो बेबायदि बुंबाय थाखो बे फंसे बाथ्राखौनो हाबा मेहेर बोरै मोनबावगोन दे हाबा नोंखौबो हा सिरि थायो नोङो हा दहायनिफ्रायनो गाबला गाबसि खालामगासिनो सासे गोथां मानसिखौ नोंबो गावनि फिसालाखौनो बेबायदि थैनायाव दोनबावो बिहामजो आं मानियो नोंखौथ' आं सैयामोन थेवबो नाथाय दिनै बिसोर जोंनि हाबाखौ लाबोनानै बुथारबायनो बिहामजो आरो आंनि मेहेरा आंखौ नागारनानै थांगोन हा आरे दाथ' ओरैबायदि जायगायावसो थांबाय बियो जेरावनिफ्राय फैफिननोबो हाला ओइ आयै नोंहा आंजोंसो सुथुर दङ ना नों गावनि फिसालाखौ असे फिसाखौ मानो बिदि बुंबाय थाखो जा बुंनो गोसो आंखौ बुं आयै मेहेरनि जिउखौ लाना बेफोरबायदि गाज्रि रावखौ लाबोनो नाङा मानोना जोंनि मेहेरा जोंखौ नागारना थांनो हाया गावनि हाथरखिखौथ' माब्लाबाबो नुवा नाथाय बेखौ आं बुङाखै बिहामजो बिसोरनो बुंगासिनो हनै बुथारसे बुथाराब बहाबा फबना दोनबावबायनो एसेबां सुखुहायै दुखु मेहेरा बेबायदि होलांनो हाया आंखौ अब्ला मा बुंनो सानदों नोंलाय बिसोर जोंखौ थगायदों एसेबां सोंथाबबाय जों थेवबो खिन्थाया जाम्बिसो नों आयै बिसोर जेबो मिथिया हा बिसोर जोंखौ थगायनो चान्स लादों आरो मेहेर मोनब्ला जे गावसिनि गेम अभार जागोन ना बेखायनोसो जोंनो खिन्थायाखै थगायदों बिसोरो खसमसेलै नै बिमाबो हाब आं थगायाखैलै सिस्टार दाथ' हमजाखाबायबो खिन्थाखाबाय आङो बिसोरखौ दोखो मानजिबासो बुंगोन बिसोरो नाय नोंसोरनि सिगाङाव आङो आरज गाबनानै बुंबाय आंनि फिसालाखौ बहा दं खिन्थादो मोनथियोब्ला मोनथिखायो आयै बिसोर बुङाखैसो मानसिखौ गावथारनानै फबबाय आरोथ' बेनो सैथो मादै नङा बे सैथो जानो हाया मालाबाबो नोंसोर बुंबानो जागोन बेथ' नङाना नोंसोर गावसोरखौ बासायनो थाखायसो मेहेरनि खोथाखौ खिन्थायाखै आयै फोथायनाङा बिसोरनि खोथाखौ नाय ओरैबाबो नोंसोर साजा मोनखासिगोन आंनि फिसालाखौ खिन्थादो बहा दंमारो आरोथ' नांगौबा नोंसिनो नांनायमानि फैसा नांगौबा जों होगोन नोंसोर साजा मोनब्लाबो आरो आं नोंसिनि साजाखौबो खम खालामना होगोन मिथिबायना दे प्लिज बुंदोल' आंनि फिसालाया बहा दंमारो नोंसोर बिखौ गुलि गावथाराखैना गुलि गावदों होननानैथ' बुंगासिनो बिसोरो आरो जुदि बेहायनो अबेबा दफन खालामदोंबा बेहायनो डेड बडिखौ मोनगोन मा हाबा मेहेरनि डेड बडि नङा नोंसोर आंनि मेहेरनि डेड बडिखौ नागिरबाबो मोनगानाय नङा मानोना बे जेबोआनो जाखायाखैबा थैखायाखैबा नोंसोर बुंगोन ओमफ्राय आं मानिगोन नामा हो जुदि आरो बाथ्राया सैथोबा मा जागोन जुरि इसोरा दा खालामथोंखि हाबा मेहेरखौ जों बेफोरबायदि हालोदाव नुयो नङाबा आं नायनो हानाय नङा सोरां आगोलावबो सासे फिसाला गोमाखाबाय जोंना दा मेहेर हाबायाव बिदि जाबा हानाय नङालै आं जुरि आफा थानायाव दै गुदुंजों रुनाय बायदि बुबावबासो मोनथिबावसिगोन बिसोरो औ बिहामजो मामे औ ओमफ्राय मेहेरखौ बहा दोनदोंना खिन्थागोन बिसोरो मोजां सोंथाबथारबानो बेबायदि गुलि गावदों होनबानो जों फोथायगोन नामा हा गुलि गावबाय बायो नामा बेबायदि आंनि मेहेरखौ आंथ' आंनि फिसालाखौबो नुस्राबावासै आं माबोरै थांना थागोन आबा नों गैयाब्ला बिहामजो आंनि आबाया मा जाबावगोन थै आयै नों बेबायदि गाबला गाबसि खालामना आलाय दानो हा बिसोरखौ दासो हमांदोंना फारि फारि हमजोबग्रोनांगौ हमजोबबालाय बहा फिसालाखौ गावथारबायनो दिनैसिम नोंखौ रायनानै दोनखांबाय बेबायदिबो सम फैगोन आं मिथिथारामोन सानसे समाव आंनिफ्राय गोजान जानानै आबाया बिदिसो जानांगौमोनबा आं माब्लाबाबो गोजान खालामथारामोन मा खालामना लाखो आङो हा आबा आबा नांगौबा आं नोंखौबो आंनि न'आवनो दोनगौमोन हा नङा आयै मेहेरखौल' नै नोङो फैगोन बियो आं सिगाङावनो आंनि गोरोन्थिखौ बुजिबा दिनै आलाय सिलाय आंनि फिसालाखौ खोमानांनाय नङामोन आङो आबा मेहेर जोंनि टिमा बेहाय गासैबो नागिरजोबखाबाय र' माबा नङा माबा मोनसेथ' मोनखागोन नाथाय मेडाम जों बहा फबमारदों जों बेखौ मिथिया डेड बडिया बहा दंमारो नोंसोरथ' मोनखासिगोन एबार र' जोंथ' अलरेडि बुजाखाबायलै मेडाम आरोथ' मा बुजाबावगोन नोंहा नोंखुनजोनि न'आव थांनो रेडि जादोथ' दाथ' थाङाबाबो माथो उफायबाव लांखासिगोन
नों बोरै गावदार जानांगौ जाखो अब्लाबो नों बेबायदि थैनो हाया मेहे आंखौ हारसिं नागारनानै नों आंनि गोजानाव थांनो हाया नोंनोथ' बुंदोंमोन माथो जायखिजाया नों आंजों अराय जिउ थागोन दा नोंबो बेबायदि आंखौ नागारनानै थांनो हाया नोंखौ मोनसिगोन खोमा साननानैसो आं फैदों दा आरो बिसोर मा खोथा बुंदों नोंखौ गावथारबाय नङा बे मालाबाबो सैथो जानो हाया नों आंनि खाथियाव फैफिनखागोन मेहेर आं मिन्थिगौ माबोरै मोनदों टाक्ला आदाया माबोरै मोननोब्रा नोंनो आंखौ गोथाङै गोथां फबबायबा देबि आं आरो बिदि खालामलाब्रा होमबा बुजिबाय दा नोङो मालायखौथ' आं मिन्थिला जायखिया आं हले बुजिबायलै गोथाङै गोथां आखराव थांना फैबाय आं थैनायजों समान आरो बिदि खामानि मावबावनो नोंखौथ' नोंनि नोमा नोम्फानि सिगाङावसो लांनांगौमोन मा नोंनि नोमा आइ आफाया नोंखौ बेबायदि जानो थिनो होननानै बुंदोंमोन सोर लाजि मोनगोन नोंनि आइ आफायासो आंनि आइ आफाया सोरगोआवसो थांबायलै बिनानाव सिस्टार होमबा सोरगोआव नों मा मोखां लानानै थांबावगोनलै दे थांसै आरो थांनांगौबालाय मोखां लाजिखांनानैबाबो जोंखौ हमना लाब गैयालै जोंखौ नोंसोर मानो हमदों देनाय नोंसोरखौ हमाबा जों सोरखौ हमनांगौ नोंसोरखौ हमालासे बिदि थानो खारबाव दाना खारबाव नोंसोर खारनो बबावबासो खारनो हागोन दा जोंलाय ओमफ्राय बिसोरथ' मा बुंगासिनो आयो नङालै सान बिसोरो एकदम सोंबाबो खिन्थाथाराखै दोनखुमाथारदों बिसोरो मा सैथो मा नंखाय जेबोखौनो बुजि मोनला मानसिफोरखौ हमबाबो जेबोखौनो मोनथि मोनासै आबाखौ थैबायलै आदा लान्था दादै नों आरो बिदिसो होनबावदों नंगौलै सिस्टार आं खोनानायावबो बेबायदिनो खोनादोंब्रा माने जोंनि मानसिया गावथारमारबायलै जोंनि टिमा नागिरगासिनो र' जायगायाव माबा नङा माबा मोनसे मोनखागोन नाथाय आं मानो इसेबां गिनाय मोनखो बिसोरबो जाबायदि बाथ्रा बुंगासिनो आं गोसोखौनो सान्थि मोनथारासै फारसेथिं गोसोआ बुङो आबाया दं फारसेथिंजाय बुङो कि बिसोर होननाया सैथोथ' नङा जाबायदि मानसि बिसोरबो सार मानि बेग मोनदोंमोन नै मेरिथ' नङा एकदम थैजों नांजोबनायसो सार आं नायदोंमोन फट'आथ' बिनिनो दङ जायखौ जों नागिरदों बेगा बेबायदि हालोदावसो डेड बडिखौथ' मोनथ'वाखै नाथाय बेखौ मोनदों आरो बेगाथ' मेहेरनियानो आयै जोङो दाख्लैसो हाथायाव थांनायाव लाबोदोंमोन बेखौ आंनोथ' बासिदोंमोन बेखौ मा होनखो बिहामजो नाथाय मेहेरनि बेगा बेयाव दङब्ला मानसिया बहा मानसियानो गैखालाबा अब्लाथ' बिनि बेगल' थाखासिगोन ना जोंनि मानसिया गावथारबाय आं बुंगासिनो दाबो नोंसोर गावथारबाय बुंदों अब्ला बिनि लाशा बोरो डेड बडिया बोरो नोंसोर बबे खनायाव फबना दोनदों होनबा जों मोनथियालै बेखौ जोंनि खामानि नंखायामोन बियो थेवबो मोनसे नाम दङ जाय बेफोरखौ मोनथियो बेनि बागै लोखिया मोनथिगोन आं खोनानाय बायदियाव जोंनि बसनि खामानिखौ लोखिया मावो सोर बेलाय लोखि दाथ' बिसोरखौ फन खालामबाबो मोनला मानोना बिसोर नाम्बार सोलायबाय थायो जायगाखौबो दाबसेयाव थाया बिसोरो बुंनो थाङोब्ला लोखिया ओरैबायदि लोखिया बसनि राइट हेन्डसो हायोब्ला नोंसोर बेखौ हम लांगोन जोंखौ बिसिनिसिम बेबायदि जानो हाया मानसिनि डेड बडिखौथ' मोनाखैना माबा मोनसे जामारबाय नामा आगैयालाय आङो हानाय नङा बिदि फोथायनो दासिमबो मानसिखौथ' मोनाखैना